हाब्रुसो आं हालाहाय नै हाब्रुखौनो लाफाबाय नै ना स्र' स्र' माबाबो दंलायो ओमफ्राय जोंनालाय बोरै हाब्रु मानि थांफाजोबखो र' आं फार्स्टनिफ्राय मिथिङाव थांनो नागिरदों बाबाया थांसिगोन आमायनि माथो होदों गिबियाव नोंथांमोनखौ बयखौबो खुलुमहरनाय थाग्रोबाय ओमफ्राय लोगोसे भिडिअआवबो नोंथांमोनखौ बरायहरबाय ओं लादों द्रप थालायबाय आंहा आयौ गोबोरखिखौसो जोथोरबाय थैगोनसो र' आं फार्स्टनिफ्राय अच्छा ठीक है गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो बावहरग्रोनाय थाबाय बेनिफ्राय लोगोसे भिडिअआवहायबो नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरोना ओमफ्राय आङो दा मानि सायाव भिडिअ लाबोदों जोङो दासो बेलासि टाइमावसो खननो फैदों आरोना आं आनैया ओमफ्राय आङो दा खनथ'वाखै ओइ नै दैमायाव खनगासिनो मोनाबो थांखो बैग्रि आन्दो जादों थ' इसोरो खनग्रोबाय इसोरखौ आमाइया दोनफैदोंमोन नालाय आइखौजों आनैखौजों ओमफ्राय आङो साइकेलजों फैदोंमोन खननोसै बेलासियावसो खनो बेलासियाव माने फुङावबो खनो आरोना ओमफ्राय सोलाबिनि बेलासियाव खननो नागिरदों बेसे मोनो दा नायनोसै मानसिफ्रा जा खनफैदों दहायबो जि खननायसोमोन गुरनाय खननाय आयु जि नाथुर मोनो इयाव नाथुरबो मोनसोगारो मोननायालाय ओमफ्राय मानसिफ्रा गुरफैबाय थायोना बेयाव मैगङा गोमालांबाय आरो ओमफ्राय दा खनलांसै जोंहा साम' मोनोना ना मोना मोनबा ना लानोसै गान्दा गागेबो मोनोना ओमफ्राय दैयाबो गोथौथार दैया बेसे गोथौलै बबेसिम खनलांगोन दैखौ बबेसिम खनलांगोन होमबाथ' आं मबाइलखौ दोनथ'नांसिगोन दैयाथ' गोथौ जासिगोन जानजिसे जेरबासे गाहाम जायो बिदियाव मोनो आरो गिदिरनो थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ माबोरै जायो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो मोजां मोनाबालाय माथो होनबावनो आं बारा इसेबां ब्लग लाबोबाय थाया भिडिअ होबाय थाया जिखुनु जाया नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो शेयार खालामलायनो होननानै फिसा चेनेलावहाय बरायहरबाय बयखौबो नायलांबाय थादो होमबा लोगोफोर गरायाबो आंनि सोनायखौ खोनादों खोमा आयौ सौवो ना मायोथाय गरायाबो मोसिसो नायथारदोंहाय नै सौनानै दैयाव फिउ हरबा सेसखा दैगोनसो आंनि भिडिअ बानायनायखौ माबा सानदों खोमादां जि खाथियाव फैनानै सिं नायफैदों खननोसै दे लोगोफोर दा बेसे बुरजा मोनो बेसे मायो दिन्थिलांनोसै जिखिनि हायो भिडिअ लालांसै आरोना जायगाया जि मोजां आयौ दोननोसै आं साइकेलखौ आसुगुरासो थारला गागुलायबाय आंहा सौथुनानै नोंसोरखौ नुहुरालै आइमोना साना उल्था जादों ओंखायनो मोदानदों नङानाया A few moments later थांनोसै लोगोफोर नै दासो फैनांजोब्बाय मोनालायबाय दुगैना बुंखालांबा साइकेलाव थांखां ना ओइ नै गोजांजोब्बाय साइकेलाव लालाय गोजांजोब्बाय नै मोसौखौ लिरदोंमोन आंनि दैयाव दुगैनोसै मोनायाव मोनायाव खननाय नालाय आखायाथ' बोसोर जाखायानो साम' खननायाव गोसो जाखायो दा दिनैथ' जानो मोनखाला गाबोनफोर सोमनानै सुनो हायोबा दावनानै संनो हायोबा जानोसै आरो गाबोनबो बोरैबाबा मोनाफ्राव थांसै आरो दुगैसै बांद्राय गैया साम'आनो मानसिफोर खनफैलाबाय थायो नालाय अयथासार बयबो खनफैनाय दालाङाबो
ना स्र' स्र' माबाबो दंलायो ओमफ्राय जोंनालाय बोरै हाब्रुमायनो थांफाजोबखो आइ एसे मोनबाय आरो मोनद्रायबो नंद्रायला साम'आ बारा फिसाबो नङा एसे गिदिर गिदिर नाथुर गङानो हाबबाय एसे मा होनो बेलांगा होनायबो दङ बांद्राय गोलावबो गैया होनायबो दं बेलाव नङाना बियो साम'आ गोलाव गिदिर माबा गिदिर गिदिरानो बामिया लोगोफोर एसे माबा नै खोलैलांबायसो इयो है बासिला मासिनिहाय बासिला लालायबाय दा मोनालायबाय नै मोनाबाय मोसौआसो दुगैनो लागायाव माबाबाय साम'थ' एसे मोनदोंबाबो सर दांनायखौ इयो हाब्रु लालाबायदों खोमा हाब्रुआ माबा हाबदों बावबा आं आइनोबो हरदोंना आं बेयावबो दङ लिनाया थालाय गाज्रि ना थालाय गाज्रिखौ लानानै दैयाव फोजाखो सेस नै आखाइया अबस्था गैयि जाखायो गोजांजोब्बाय गेलेनोसो मोजां मोनबाय बिसोरो गोलाव लिना